लोगोफोर दे आं दे थामनेलाव होदो गुगल एडसेन्स बे गुगल एडसेन्सआ आंनिया मोनसे चेनेल नोंथांमोना जाय नुवाखै बेखौ साबसक्राइब खालामदो लाइक खालाम कमेन्ट खालाम बेयो जाबाय सुबुंसार बर' इउटुब चेनेल आं स्क्रिनाव होना होदो ओमफ्राय नै फैबाय आरो ना गुगल एडसेन्सआ आंनिया इयो गोबावानो जाबाय मास मोनसेसो जानांबायब्रा ओमफ्राय गुगल एडसेन्सआ फैबाय ओमफ्राय एख' प्रब्लेम गैला आंना बे चेनेल मोनसेया बे चेनेल नै दा चेनेल मोनसेखौबो एकदमबारे 1K खालामना हो थाबैनो ओमफ्राय आङो बिराद इन्टारेस्ट आरोना ओमफ्राय एकदमबारे नंसं खालामनानै खथ्रा खथ्रि जानो दङ बेखिनिया मोनसेया ओमफ्राय बे बेगखैबो दंमोन बेगखै गांनै जायो आरोना ओमफ्राय गांनैनियाव इनि मोनसे सिं कभाराव थायो बेयो आरोना बेयो बिजो गांनै जायो गांनै जाहैबाय ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय नमिनेसनबो खालामबाय ओमफ्य एसे खेंख्रा जाना दं आरोना नोंथांमोना आंनि चेनेलखौ थाबैनो 1K खालामना होथारदो आरो मनिटाइजेसन खालामदो लोगोफोर आं बे सानसेया सोलाबथाराखै ओंखायनो गोजानाव थांनोबो हाथ'वाखै आरो बेरायनाय भिडिअ लाबोनो हाथ'वाखै लाबसिगोन साननैसो थाबावथो लोगोफोर नेनानै बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन नोंथांमोना बाय बाय